रायजोफोर दुरान्ड कापनि टिकेटनि थाखाय Kdsa Durand Cup ni टिकेटनि थाखाय पूरा भर्ती Kdsa स्टेडियामावहा लाइन 2टा बाजियावसो होगोन ओमफ्राय 2टा बाजियाव टिकेट होगोन दानिफ्रायनो माने फुल्लि Durand Cupनि टिकेटनि थाखाय गोबां रोजा मानसिफोरा ज' जाफैदों क'क्राझार Kdsaयावहा माने दा बुं आरो ओरैबायदि लामा भिर जाबाय गोबां रोजा मानसि रायजोफोर Durand Cupनि टिकेटनि थाखाय Kdsa Durand Cupनि टिकेटनि थाखाय पूरा भर्ती Kdsa स्टेडियामावहा लाइन 2टा बाजियावसो होगोन ओमफ्राय 2टा बाजियाव टिकेट होगोन दानिफ्रायनो माने फुल्लि Durand Cupनि टिकेटनि थाखाय गोबां रोजा मानसिफोरा ज' जाफैदों क'क्राझार Kdsaयावहा माने दा बुं आरो ओरैबायदि लामा भिर जाबाय गोबां रोजा मानसि खुलुमबाय फैगौ 5 आगष्टनिफ्राय Durand Cup फुटबल मेच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन भारतनि चीफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिग्निटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन आङो बयखौबो बरायदों आरो बे Durand Cup जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे Durand Cup फुटबल मेचनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इंटरनेशनल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों
सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 9365491257 आव थोंजों सुलाद लानो हागोन।